दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जि बोसोरसालियाव जुथुमा आरो बे जुथुमाखौ जारिमिनारि बे बड'लेण्ड फोथाराव खुंफुंनाय जादों आरो बिनि गेजेरजों दिनै जोङो सेथि सानाव गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे बिटिआर गोजोन गोरोबथानि जि 3थि बोसोर बेखौ जोङो सेलेब्रेट खालामबाय, बेखौ जोङो खुंफुंबाय। गासै बर' आइ आफा रायजो राजा बुहुमाव थानाय, आसामाव थानाय, भारताव थानाय आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव थानाय आङो बयखौबो बे गोरोबथा साननि आरो बे गोजोननि जि थासारियाव आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिबादखौ हमथानानै जेब्लाबो खामानि मावबोदों। माहारिबादाव मालाबाबो जों आपस खालामनाय नङा। जोङो राष्ट्रबादखौ जोङो फोथायो, नेसनेलिज्मखौ जोङो भारत नेसनेलिज्मखौ जोङो फोथायो आरो जोङो अरायबो सनमान होयो। नाथाय बर' जि मोनसे साब नेसनेलिज्म, जोंनि जि सिन्था ध्यान धारना आरो जोंनि सान्थौ सानस्रि, जोंनि हारा बेगें थै मोदोमाव बर' माहारिबादखौ लानानै अननाय, मोजां मोननाय, माहारिनि थाखाय बावसोमनाय, माहारिनि थाखाय जि त्याग, बे मोन्थोरखौ लानानै जों हाबा मावगासिनो दङ। बड'फाया बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनायनि मोन्थोर होदोंमोन सोमावसारनायनि गेजेरजों, आरो बुहुमनि बर'फ्रा सोमावसारनायनि गेजेरजों सिनायजाबाय। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबा मावनायनि गेजेरजों बुहुमाव थानाय बर'फ्रा थांना थानो थाखाय साहस मोनदों आरो जोङो उदां हारि, जोङो गेरेमसा हारि हिसाबै गावखौनो दाफुंनायनि थाखाय नैबे जुथुम्मायाव जों माखासे एजेन्डा, जों माखासे थांखि लागोन। समाजखौ जोङो साबसिननिफ्राय साबसिन जोङो हामसिन खालामनो थाखाय, गोग्गो गोथार खालामनो थाखाय जिखिनि हाबा मावनांगौ, ड्राग्सनि जौ जुवानि हेंथायै, दायना दायनि हेंथायै, मानसि लांखारनाय आरो समाज बेरेखा जिफोर हाबाफारिफोर दङ, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बेखौ समाजनिफ्राय टटेलि गैया खालामनो हायो नामा आरो बेनि थाखाय जोङो फेस मेनाराव माबायदि खामानि मावनो हायो। यां मिजु एस'सिएसन, जाय YMA मिज'रामाव साक्सेसफुलि खामानि मावदों भलन्टारिलि, बिथांमोना गथ' जोनोम जानायावबो हाजिर जाहैयो न'खराव, आरो मानसि थैब्लाबो कफिन बानायनानै बा सोरखौबा सावनांगौब्लाबो, सोरखौबा गोथैसालियाव लांनांगौब्लाबो बिनि थाखाय YMAनो गावनि भलन्टारि सार्भिस होनानै हाबा मावबोदों सोलोंथाइनि बिथिङाव, समाज फोसाबनायनि बेलायाव। दा बेखायनो बे मोनसे पद्धतिनि गेजेरजों, बे मोनसे स्ट्रेटेजिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि, न'खर न'खर, समाजाव जेरावनो थाङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव हाजिर जानांगोन। बेयो माहारिनि मोनसे साग्रिद, मोनसे यां फर्स आरो बे मोनसे वाचडग, बे जेब्लाबो नोजोर होयो आरो गाइड खालामो। दा बे माखासे एजेन्डाफोरखौ जों लागोन। समाज आरो हारि थांना थानायाव गोबां माखासे इस्युसफोर दङ, बिनि सायाव जों डिटेल सावरायगोन आरो बेखायनो जोंनि डेलिगेटआ माने खोब इम्परटेन्ट आरो बेयाव बयबो जोंहा बाहागो लानानै हारि थांनाय थैनाय, हारि जौगानाय, हारिनि माखासे जोंनि गांनाय उखैनाय, बेखौ सुफुंलांनायनि थाखाय जोंहा हाबा मावलांनो थाखाय जों फिन खेबसेबाव जोङो गोख्रोङै समायखिरा लागोन आरो आनान गसायनायाव जोङो आर'ज गाबगोन। गोजोन्थों। बिटिआरनि सिमा बर' हारिखौ मेगन साग्रा, बर' हारिनि जौगानाय, बर' हारिनि थांना थानाय, बर' हारिनि मोन्थाय, जेब्लानो जोङो अधिकार मोन्दों, जोंखौ मेगन साग्रा, जोंखौ नासयग्रा बेबायदि सुबुङा गोदोबो दङ, दाबो दङ। बियो कमप्लिटलि जोबाखै। नाथाय बेबायदि होननानै बिथांमोना जोंनि लुबैनाय, जोंनि हास्थायनाय, जोंनि अधिकारखौ गादबना दोननोबो हायाखै। आरो जेब्लानो बड'लेण्डनि भइसआ माने स्टार्ट जादों, जेब्लानो हारिनि मोन्थायनि बाथ्राया माने जोङो बेखौ लानानै आवाज होदों, बे सोलोंथाइनि जेंनायानो जा, समाजारि जेंनायानो जा, राजनैतिक जेंनायानो जा, संबिधानिक अधिकारानो जा, जोंखौ रावबो गाबथानानै दोननो हायाखै। दा बेखायनो बर' हारिनि बे संग्रामनि जारिमिनाव BAC, BTC, BTR बायदि गोरोबथाया मोगथाङाव जाफुंसार महर मोनदों। मैयानि गामि सोसननायखौ लानानै माखासेया दिनै माने उल्थायै बेखौ माने गनायनानै सोमावसारफिनदों। आं बिनि सायाव बिथांमोनखौ जेबो रिप्लाइ होनो गोसो गैया। बे मोनसे बानायनाय मोनसे ब्लुप्रिन्ट, बेयो मोनसे माने मेड मोनसे माने पलिसि आरो स्ट्रेटेजि। बिथांमोना मिथिखा हसिखा बेखौ बानायदों, बेयाव खुनु माने जास्टिफिकेसन गैया, बेयाव खुनु जुक्ति जुक्तता गैया। दा बेखायनो बेबायदि मोनसे धरनाया, बेबायदि मोनसे आवाजआ सास्टेन जाया, बे लं लास्टिं नङा। दिनै अर जोंबाय, गाबोननो बे स्रोब गोमोरगोन, बे माने जिगाबनि अर बायदि। दा बेखायनो जोङो धैर्य हमनांगोन आरो मैयानि जि बाउन्डारि एक्सटेनसनखौ लानानै जोङो वेलकाम खालामदों, रंजादों। मैयानो जोंहा जोबनानै थांबाय, जों बांद्राय देखायोबा आरो गुबुना बांसिन मेगन सागोन। दा बेखायनो सनितपुर, बिश्वनाथ गासै बर' माहारिफोरखौ आं खावलायदों
जे मैया जों जिखिनि वेलकाम खालामबाय सरकारखौ धन्यबाद बावबाय बेखिनियावनो जोब्बाय जों इन्टारनेल एजेन्डाजोंसो माखासे खामानि मावनांगोन खारन नेक्स्ट फेजनि जि पेकेज नेक्स्ट फेजनि जि भिलेज इनक्लुजन बियो गिदिर जागोन आरो बेबायदि दावराव दावसिया बारा जायोबा सरकारा बुंगोन जे माने नै माने माबा मोनसे होनो थाङोब्ला बेखौ बिरोधि खालामग्रा बेखौ धरना होग्रा बे मुसुखा सावग्रा मानसिफोरबो दङ बेखायनो बेखौ खालामनाया गोब्राब जागोन बेबायदिबो बिथांमोना जोंनो जुक्ति होनो हानाय दा बेखायनो जोङो दायो स्रि थाथ'नानै नेक्स्ट फेजनि एजेन्डाखौ इन्टारनेलि जों तयार खालामना लानांगोन दा बेखायनो आं खावलायबाय जे मैया जोंहा ग्रेट मोनसे एचिभमेन्ट बियो फार्स्ट फेज पेकेजआ फिसा खिन्थु बे गिदिर एचिभमेन्ट जोङो मुसानि जि आगान जि फुटप्रिन्ट बेखौ गहपुरसिम खोलैबाय जेराव जोंहा बांसिन मुंख्लं जादोंमोन 534 आरो फैबाय थानाय समाव बिटिआरनि खोलाहा आरो सानजाहानि गामिखौबो सोनो थाखाय जों थैथां हाबा मावलांगोन गोजोन्थों